दिनै नैबे बाथौपुरि बा नैबे आइएसबिटि साखाथिनि नैबे बर' साहित्य सभानि कमप्लेक्सआव बे आफादखौ लानाय जादों बा जुमुनि राभानि बिथांनि जयग' सानाय आफादखौ लानाय जादों। बे आफादखौ मानि थाखाय लानाय जादों आरो बिथांनि जिउ मानि थाखाय लानाय जादों नामा? सिगाङावनो खुलुमहरबाय आरो मिडियाफोरनिसिम आंनिफ्राय साबायखर थाबाय जे दिनैनि बे जिथु मोनसे गोथार फोरबो होननानै सानदों श्रद्धान्जलि फोरबो आरो बे श्रद्धान्जलि फोरबोखौ जोङो जि परिस्थितिया दानि जि थासारि माने एडमिनिस्ट्रेशननि जि मेकानिजम जि सिस्टेम बे सिस्टेमाव जों बहुद माने गाज्रि रोखोमनि जों दा फिल खालामनो हादों। जाय जाथाया जानाङा जाय जाथायखौ जों नुबाय बे जाथाया रुंसारि एसआइ जन्मनि बरानि मोनसे बे जारिमिना जाथायनि जारिमिना बेनो रोखा हिसाबै जों माबादों मोनथिदों जे निस्सय बेवहाय जोंनि फारसे जायखौ जोङो गोदोनिफ्रायनो जोंखौ डाउन ट्रडन होननानै बुंबाय थादों बे डाउन ट्रडन एसटिफोरखौहाय बा गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोरखौहाय बेबादिनो जे नेवसियो जाखांनो जे होआ बे मोनसे रोखा जानाय बायदि जों नुनो मोनो आरो दिनैनि जि जाथाय जानानै थांदों बे 15 मेआव बे जन्मनि बरानि जि जाथाय बे जाथाया जेरै दिनैसिम जिबादि मोनसे रादाब फैबाय थादों मिडियाजोंनो होन निउस पेपारावनो होन इलेक्ट्रनिक मिडियाजोंनो होन जों बेवहाय माबा नङा माबा मोनसे क्लु नुनाय बायदि जों मोनो जे बेवहाय निस्सय बेहाय षड़यन्त्र दङ। दिनै जोंनि बे जाखांफुनाय जन्मनि राभानि जि जाखांफुनाय जिबादि स्पिरिटजों ट्राइबेला ओरैनो स्ट्रेट फरवार्डखा रावखौबो बिसोरो माने गिनाय भाब गैया आरो सैथो खोथाजों जुजिग्रा जों बेखौ हमदांनो हायो बे माने जन्मनि केरेक्टारनिफ्राय नायनानै दा बेबायदि बुथारदों नामा? बेथ' बुथारनायानो दा जिबादि नुदों बेयावथ' बुथारनायानो एकदम आरो बिथां न'खरनिफ्रायनो जे सिबिआइनो होगोन होननानै निउसाव होगासिनो दङ नाथाय दिनैसिमबो सिबिआइ बिथां न'खराव थाङाखै। सिबिआइआव होनायनि माखौ बुंबाय दा होसिगोन खिन्थु बिथांनि न'खराव सहैयाखै। सिबिआइआ सौहैयाखै दाबो बेथ' बिराद मोनसे माबा जालायबाय बावबो जों साननो गोनां जालायबाय सिबिआइनि खोथाखौ जुदि खुगाजों बुंबायबा सिबिआइ होसिगोन होननानै सिबिआइआ थांनांगौ आरो बे थाङैया बिसिनि भुल गभर्नमेन्टआथ' सबखौनो समानै नायनांगौ। दिनै जों जिबादि नुदों जेने सेनियर मस्ट डिजिपि डिआइजि जायफोरनिफ्राय जों मोनसे मेसेज मोनदों बार्ता बे बार्ताफ्राथ' निस्सय मोनसे माबा जालायबाय बावबो जों साननो गोनां जालायबाय सिबिआइनि खोथाखौ जुदि खुगाजों बुंबायबा सिबिआइ होसिगोन होननानै सिबिआइआ थांनांगौ आरो बे थाङैया बिसिनि भुल गभर्नमेन्टआथ' सबखौनो समानै नायनांगौ। दिनै जों जिबादि नुदों जेने सेनियर मस्ट डिजिपि डिआइजि जायफोरनिफ्राय जों मोनसे मेसेज मोनदों बार्ता बे बार्ताफ्राथ' निस्सय बे एडमिनिस्ट्रेशन लाइनाव ओरैबायदि मोनसे गोग्लैसोनाय माने गाहायाव फैनाय बायदि जों नुबाय आरो जेराव सान्थिनि थाखाय पुलिस बिभागखौ होदों एडमिनिस्ट्रेशन लाइननि जाया माने सान्थिनि थाखाय दाजानाय मोनसे बे माबा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआनो जुदि फोथायथाव नङाब्ला जों बायदि जनसाधारन मानसिया बोरैहायथो सुरक्षा दं जोंहाथ' सुरक्षा गैया जों जेरावखि जाया जोंखौ माने नासयनाय माबानायाव दंखायोनो आरो दिनै जों नुबावबाय पुलिसनि गेजेरावनो पुलिस बिभागावनो बे डिपार्टमेन्टआवनो गावजों गाव बेबायदि एना एनि गोबां दैदेनगिरिफ्रा बुंदों बिथाङा एसटिनि थाखाय बिथांखौ बेबायदि फाव फान्दायनानै बुथारदों होननानै बेथ' सानथावना जाहैबाय एकदम जोंबोथ' साननांगोन दिनै साननो गोनां जादों बे एसटिमोन नालाय एसटिनि थाखायनो बेखौ साननांगौ जाहैबाय जों दा आरो बिनि सायाव साननांगौ ओरैबायदियाव जों लाबाय जे बिनि बेलायाव व्हेरास जों नुबा सासे जेनेरेल पाब्लिकआ जुदि बेबादि एक्सिडेन्ट जायोबा बेखौ इमिडियेट एकदम केस माबा माबि नागिरनानै हमनो नागिरो खिन्थु दिनै बे पुलिसनि खेथ्रआवनो बेबादिखौ जों सासेबो हमनाय नुवाखै व्हेरास बेजों सोरखौबा लिंक थाहांनाय बादि नुदों होननानै सोरबाया बुंदोंब्लाबो माबायाव ओंखारदोंब्लाबो रादाबाव ओंखारदोंब्लाबो बेखौथ' माने गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय नोजोरखौनो होआखै हम डिपार्टमेन्टआ बिनि फारसे एलुहा खालामनानै दोनदों हम डिपार्टमेन्टआ दिनै स्ट्रिक्टलि बेखौ दाबो हराखै गतिके बेहाय जों थारैनो जों बुंनो हायो जे बे माने एसटि होननानै जि नेग्लेक्ट खालामनाय
जे मुगैनाय माबा दङ जोंखौ नेवसिनाय दङ जेराव जोंखौ गादबनाय दङ बे गादबनायनि माबाखौ जोङो एसेबाबो मोनदांनो हायो आरो जायनि थाखाय जों दिनै जोंनि गोसोआ गाबखांदों। नोंथांमोना ब्रह्म धोरोमनि आफादनि जानानै माबा मोनसे दाबि खालामनो सानो नामा सोरखारनिसिम? आङो धोरोम हिसाबै आं बेखौनो लुबैयो जिहेथु जों शान्ति प्रिय ब्रह्म धोरोमा मुलुगनि शान्तिनि थाखायनो ब्रह्म धोरोम मुलुगाव सारिमुथि जिबिनि शान्ति होनो हानायानो ब्रह्म धोरोमनि फिल'सफि आरो बिनिखायनो जोङो मानसिजों जिबिजों जिबि अनलायनानै थानायखौ नोजोर बोनानै आरो मानसिजों मानसि अनलायनानै थानायखौ नोजोर बोनानै दिनैनि जि पाब्लिकनि गेजेराव मोनसे केअस मोनसे साननो गोनां जे माबा होदों बेखौ फोजोबस्रांनांगौ आरो उचित माने एकदम माबाखौ सास्तिखौ मोननांगौ जाय दायनिगिरि।